लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो नोंथांमोननिसिम गोदान नटिफिकेसन मोनहैनाय बायदि। नै साहाया लोंदो। बाबा आंनो हिनजाव नांगौलै। हाबाब नों बायदि जोलैनि बहा हिनजाव मोननांगौ जाखोलै आंलाय? आंनो नांथारगौलै बाबा। होफैहाय होफै बहानि मोनना होफै। नैलै बाबा नों बेबायदि असदा ड्रेसखौ मानो गानब्रा? हे बाबा। हाबे फोथा आरो लिपस्टिकखौ फोनाबाबो जायोमोन ना नोङो? हे बाबा। दायसो लागारगारगोनलै आङो, जोलैफोरा मोजां जागोन खोमा। बाबा आरो मामा आं रां हरनो थाखायनो एफा दावरावफै नोंसोरो। साला फाफिनाब्ले गोदोनिफ्रायनो नों आंखौ साला मारै सोबोगासिनो दं? ओरैनोबा आंहा साला रां गरसेबो गैया। पापि बेलदां फिसाखौ मानोथो जोनोम होआ? बेखौनो गियोबा? हाबाब मासां असुदा गियानब्रा नोंसोरनालाय? ओइ बेटा हायोबा सासे गथायनांगौलै ओंखारो। Oh no! आयै आं गैलालै बेयाव, दा मोनायावसो फैनोसै आं। आयौ मा बुंदा गुन्दै सोलाग्राफोर बेबायदि गियाननिफ्राय दा सोलायखा। बिनिफ्रायनो बिसि गाम्बारिया मा मोनदों बे? आं लाबोनायखौसो लाबोनाय, नङाब्ला ओरैनो बोरैना थासिगोन सालिया। बाबा थौ जोंहा बथलसे लायनोसै, बाजैनो नांगौ नङा माथो, जोंहालाय बापसाय बेटाखा। आरो माथोबाव? ओइ सासेया बिमासाय फिसा बहाबानिफ्रायसो लाबोखानाय नामाथाय? थौ जोंहा नुनोसै। हमना लालै। मा दाबो फैया बेलाय? निजिरा गोबाव जाबाय नामा सना? लैथो नोंनि थाखाय आं बेसेबां गोबाव जानाय नेनो हायो सना। ओइ देखो र' साला नोंसोरखौ बांद्रायबो आंनोबा हिनजाव मोनाखै। निजिरा बेबि ओरै फैलाय। लैथो नों थाथ' आंखौ मोननो लिंहरदों। ओं जागोन दे थाब फै। बियो गुबुन बायदि गाज्रि नङा, नों थाथ' दे। मा जाखो आदा आगैमोन दा? निजिरा बेबि आंखौ आदाल' बुं। आदा मानो लिंहरामोन? बैयो सोर जाखो निजिरा बेबि? मेगना नुदोंबाबो मानसिखौ सिनायाखै आं। बियो लैथो आंनि बयफ्रेन्ड। निजिरा बेबि सिख्ला मानसिया बिफां सायाव थायोब्ला गोसथोनायजों मोनलायानो। निजिरा बेबि थ' नोंखौ आं दोनलांनोसै। नोंसोरजों थांबा लैथोआ गाज्रि मोनगोन खोमा। फैद' बेबि बिदि सानब्ला मोननाय नङा नों। बिदिब्ला माथो लानोसो थांबायलै सुवादा। रलै बे हिनजाव हौवा थांखो मालाबा लोगोमबो होगोन आं। माथो लैथो बिनासो? Ayah, susu mungkin nama lihat wah. Ya, apa saya? मोननो रोङै पापि बुस्रोमा आंखौ नागारना गुबुन सिख्लाजोंसो गोसथोलायबावदों बियो। आरो आथिंखौ नाबावलायदोंसो बियो। दंफैफै सिख्लाखौनो
सोर जाखोलै बे लेवारा सिथोर बाथोर हाब आंनि फिसाजों माथो आखाइबो हमलायदों ये आइमिना नों थाबायना फैनाय बायदि मा बिदिबा बाबा नोंसोर लाखियाव आं थांसै तार मासनि मा आदा होलायदोंलै सना नोंनि मुङा मा सालि बे समावसो बिदि खालामबाय नोंसोरो मा कन्टेक्ट खालामफानाय बायदि बे समावसो सफैखो नोंलाय आरो मासखौ दामखादों दिनै Sudah kan? Nable? Oi Nable. No tuh lihat zakubra. Nak buah apa sih lain mereka bay? Nable? Mahati salah ke Beldang? Ayu, masih kusabra. Rau pura lay. Sam kamu tahu lo kalau mau tayo. Bara bagu bunjing seblot kagak ngelak. Oi dekho. Ang sankadungmon gimana diri hula kagak nane. Na zamarbai sih. Ang diri zebot diri kamu nih mau datang lagi dong. Bayi muntah mau datang lagi muntah kok hok lagi genang diri. Salah. Ang nih bisa zeng arunung zeng lain marah di munah. Habab marau sa gue Beldang na. Kami tak dang sana. Sampai tak dia. Hai, salah sini guys. Ini kagak salah aku. Nah, bila kasih di sini kerasa masalah. Woi, kok dasar gila. Woi, hanglah. Apa masa gue biang bisa lakukan mana bunuh lagi tuh Itu gua pernah usia lo. Madang dong. Beldang bisa Udah, tulen ini mereka karena di pojok mau orang itu. Salah dong. Nih, salah. Oh, siap sabar. Gendong kadang. Hang kamu baik bima? Hang kamalai sahi balai mun bayar. Kasih saya ngalai market tata saya buka. Oh, nih, beliau menda-menda थांनायनि फैनाय समाव साइकेलजों सौग्रा बुबाया थौ ओंखामना जाहैनोसै Koi. Mama, ada papa? Aku lagi senang hubungan kamu sama kamu. Mai, đang nanggumun. Mabaleyai. Doi orang बै गान्दु सिङाव दोननायावनो एंग्रासो बहा बुद्रुजोबना लांखोथाय नागिरबाबो मोनासै आं रावखौ थांनाय थां दिनै सानसेखौ ओरैनो थांना फैदो थां Ha फिसाजोखौ बिदि थगायबाय थाइसे हरनो हायामोननो नोंलाय मा मिथिगौ दिनैसो बासिबाय आंनिया बै महात्मा गान्धीजों ससमा गाननाय बे बर' थांलाया पकेटआ दिनैसो गरम जासिगोन आंनिया Masih gilir zaku bra. Tuh sumsukna थाबाय नालाय bra. बारलि ओ बारलि न'आव गैया नामा ब्रा बिनानाव रजे बा नोंबो जालाय न'आव गैया नामा ब्रा Ada baja di kesanggung kuma. Run. आइदै हाबा दाबो ओंखाम बोथिसेखौनो संखाङाखै नामा ब्रा
बे हिन्जावालाय ए गायथा माहाजोन जानायाव बायथि हेबलायना जानो सानदों नोङो ओइ बारलि नोंनि नोम्मा नोम्फैनिफ्राय नोंखौ उन्दु जाहोनोल' लाबोआखैलै आं जानायल' जानाय बेदर दरसे मोनबाथ' उन्दै बुंनायखौबो मिथिखाया बस्ता बायदि हाबनाय माने सोजोबना लायो हाय खाफाल माबायदि हिन्जाव मोननांगौ माबायदि हिन्जावखौ मोनखोब्रा आंलाय बुरैनि नायनोबो मोजां नङा नोंखौ लानानै बे जिउआव फस्थायबायसोलै आं हाबाबलै आदा मा रमा सादोब्रा नोंसोरनालाय उलै फाय हिन्जावखौनो जायखौ नङा बेखौसो मोनबायब्रा र' जिरायनो सेर लायनां जिरायथ'गोलै फाय नोंसोरो आं एसे गुबुनाव थांना फैनि र' गोरान दंना गिसि दंब्रा आगै गिसिखौ दै लोबायहाय आगै गोरानसो दङ गोरानखौनो आपसे लाबोदोलै बाजै हाबसे होनदों नामा औलै औ आगै दे हाबाबलै बाजै माथो जों दा मोखां गैयाफ्रानो अबस्था गैथारला आंसो मिथियो बे गायथा बेगांजों जुलि जानानै जेबोखौनो मोनथारला आङो सिगाङावनो बुंदोंमोन बियो साख्रि मावो होननानै बिमा फिसा सानैल' जोंहा रावबो गैया होनना दासो मिथिबाय आङो गायथा बेगां जिथिंबो गेलदांदांसो बाजै नों गनायबा नोंनि नाम्बारखौ हरदोब्रा ए बिदिसो होनब्ला लादो दे नाम्बारा 919100333051 दे होनब्ला बेटा दावथुर लांनोसै नामा आगै बाइस थादो बेहाय दे थांदो दे हेलौ औ बाजै आंसोलै राखाव मा खालामदोब्रा बाजै दंहाय आगै गोदाव सोराव जिरायनानै बाजैलै नों गनायोबा दोनखारलांसै आं नोंखौ ओंहाय आगै आंबो बाथारबायसो बे गायथा बेलदांखौ आंबोथ' बेखौनो सानदोंमोन नों गनायोब्ला माबालै बाजै बै फैनाय समाव रांखौ गायथायनिफ्राय एसे लाना फैफा दोननोसै नामा बाजै बिदिब्ला दे बिदिब्लालाय दोननोसै आं 4 बाजियाव ओंखारलांगोन दे होनब्लालाय